खुलुमबाय आंनि इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङै दं होननानै जोंबो थिगैनो दंथ'यो नै आं दायो मोनानिफ्रायसो स्टार्ट खालामबाय ब्लगखौ दिनै जादोंमोन महालया मोजाङैनो थांबाय जोंना जयग होनाया ओमफ्राय आङो खेबबाय थायासै आरोना मानो होनबा जयग होनायखौ नोंथांमोना नुखाबाय थादों जोंनि न'आवहाय माबायदि होनाय जायो गोसोखौनो मोजां मोनाखै आरोना जेखि खालामा मानो माया मानो दिनैथ' सानसे जोङो टिभिनि खाथियावनो थाबाय जाहोना जाहैबाय जुबिन गार्गआ दिनैहाय आसामाव सफैबायमोन मैया मोनायावहाय दिल्ली सफैनानैहाय दिनै फुंनि 4:30 आवहाय दिल्लीनिफ्राय फैदोंमोन ओमफ्राय मेबि 7:30 बेफोरबायदि मोनफैदों नामाथाय आं बांद्राय गोसोआव गैला बे समाव आं खामानि मावबाय थादोंमोन नालाय आपडेट लानाय जायासै आरो बेनि उनावहाय जयग होखांनायनि उनावहायनो सानसे जोङो खालि बेनिल' निउस नायबाय थाबाय आरोना गोसोखौनो बोरैबा मोनलाय लांबाय एथ' मानसि ओंखारबोदों लोब धोरोमनि खोथा गैया जातिनि खोथा गैया गासिबो लोब ओंखारबोदों बिथांनि मेथाइया मानसिफोरखौ ओरैबायदि मुहि होनो हादोंमोन आरो बेजों लोगोसे बिथांनि पार्सनेलिटिया बयखौबो माने मुहि होदोंमोन बोराय बुरै गासिबो ओंखारबोदं थ' होमबा साननानै नायदो बिथाङा बयनिबो गोसोआवहाय माबायदि जायगा लादोंमोन आरो बेबायदि जायगा लानो हानाय मानसि उनावहाय माला उजिबावगोन बेखौ जोङो मोनथिला गड गिफ्टेड खामोन बेयो गासिबो रोखोमनि मेथाइखौनो बियो खनदों आरोना बेबायदि दिनै कफिनावहाय नुनानैहाय गोसोखौ बोरैबा मोन्दों दुखु मोन्दों बिसिनि गाबनायखौ नुनानैहाय जोबोर दुखु मोन्दों दा जेखियानो जाया मानो आं बेखौनो आरज खालामो इसोरनि सेरावहाय जे जुबिन गार्गआ जेरावखि थाङा मानो मोजाङै थाहैथोंसै जोंखौ गोजौनिफ्राय नायबाय थाथोंसै बयखौबो थुलुंगा होबाय थाथोंसै बिथांनि मेथाइफोरा इयुनावहाय इयुन जोलैनि फैनो गोनां खनगिरि बिथांमोननिसिम जोंनि हारिनियानो जा बा आलदा हारिनियानो जा दायो आङो पेकिं खालामनो नागिरदों मानो होनबा गाबोन जोङो थांगोन न'आवहायसो थांगोन बेनि जाहोनाबो जाहैबाय गाबोननो भट होनो थांगोन BTC Election जादों नालाय गाबोन दङ थ' जोङो गाबोन थांसै आंना माने दासिमबो नामखौ बोस्लायहरनाय जायाखै नायनोसै माला हायोब्ला बोस्लायनो बेहाय ओमफ्राय राजाया बेवहायनो होगोन राजाया हैग्रोगोन बेनि उनावहायसो आङो हैनो थांगोन जोंहानि आइमोना लांनो फैगोन आरोना जोंखौ भारतनि नोगोरारि हिसाबै भट होनायनि मोन्थाया जोंनाव दङ आरो बेखौ जोङो होथारनांगौ सोरनो होदों होननानै नोंथांमोना दा सोंसै मानो होनबा बेयो जाहैबाय पार्सनेल आरो राजखान्थिनि बागै आङो बांद्राय मोनथियाबो आरो बुंनोबो थाङा आंनिख्रुइ गोरों गोरा मेरला दङ आरो आङो राजखान्थियावहाय बांद्राय इन्ट्रेस्ट गैयाखौनो होनजायो माने आं खोथाखौनो बांद्राय मोनथिया आरोना बुजिनानै मोना गोदोबो ससियेल साबजेक्टआवहाय मोजां नङामोन नालाय ओंखायनो बिदि जानानै थाबाय आङो उन्दुनासो थाबाय थायोमोन ससियेल क्लास जायोबाथाय आङो पेकिंखौ खालामनानै लानोसै लासै रायलायदों मिन्थिखायो नोंथांमोना गथ'फ्रा उन्दुनानै दङ होननानै ओंखायनो आङो दायो पेकिंखौ खालामनानै लानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो थांसै भट होनो Yes. दे होनानै फैदो थाबनो देरहाहोनांगौ उमुखखौ देलायलायबाय मालायनि भट होनो थांगोनखाय दिनैसो दारिखौ सिनबाय मालाय भट होगोनखाय आनो बे आंनि मोन्थाय आं उमुखखौ देरहाहोगोन आंनि नामाव होदे भटखौ उमुगानो सरकार दागोन उमुक तुमुक दे होना फैथोंसै आंहा दाहायसो थांगोन हैनो न'आवसो नालाय हजोंसो नालाय ओंखायनो दायो नै आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो दङ आरो राजाया भट होनानै फैखांबाय ओमफ्राय दायो जों ओंखारबाय न'आव थांनो थाखाय आं हैलायनोसैलाय भटखौ आइमोना फैबाय बिसोरहा मालाय होनानै फैखाबाय आरो ओमफ्राय दा आंहाल'सो बाखि दङ ओमफ्राय नै न'नि आइ बाबामोनाबो दा दसे थानानै थांसिगोन भट होनो ओरैबायदि गरम ओंखायनो दायो बेलासियावहाय आरामनो हैनोसै आरो दायो नै थांनो ओंखारबाय थांग्रोनोसै दे टाटा होन आबैखौ इस मिनि हरनाया टाटा रिधिमायाबो खानाय टिपु खादों रिधिमा तानिशायाबो खानाय खादों थांसैनो दिनैसो बुमआवनो गोबाव जाथारबायमोन थाङिया मोनजालायबायानोसै मोनजालायबाय हाबो दा सोरनो होबोखो राजा सोरनो उमुकनो होबाय आयाबो उमुकनो होबाय उमुकनो होमबालाय आङो दायो थांनानै तुमुकनो हैनोसै उमुक तुमुक
Này सफैबाय आङो सेन्टारावहाय ओमफ्राय होनानै फैनोसै थाबनो केमेराखौ लांबाय थाला आं होना फैनोसै दे आं होना फैनोसै थाथ' नोंसोरो Taneesha बा मालाय जिरायनानै दंमोन आरोना Taneesha ओइ Taneesha जिरायफिनबाय Ridhima Taneesha Taneesha खानायानो फिथौथौआ मारै जाना थागोन बारहुंखा बारनानै खेंख्रा जाबाय ओइ गोलैगोन मामा बुजिबाय गोलैहरगोन गोलैफैगोन मामा गोलैगोन मालाय बिफानाव हमहरदों आङो होनानैबो फैबाय तुमुकनो होबाय आङो तुमुकनानै मारैबा नांजोब्बाय नालाय आसुगुराथ' नायथाव जाखाया नै हिनजावसानि आसुगुर बायदिखौनो नुवा आंनिखौ ओमफ्राय नै ओरैजायबो सेस नांला जोब्बाय दायो खामानिया जोब्बाय दायो बिस्रा बिबै बिबौआ मा जाहैयो जोंनो जाहैनोसै मोजाङानो जाबाय फैनाय लोगो लोगो होनो मोनबाय आङो सिख'हैनोसो थांदों खोमालै बियो खानायफ्रानो बारहुंखाजों माबा जालायजोब्बाय नै एलाय राजा नै सिख'नो थांदों बियो बिरादथार जाया बेखौ जाया फैग्रा मालाय नै बिस्रा मोनजाबाय ड्रागन फ्रुट जादो आथिङालाय Taneesha जादो ड्रागन फ्रुट जादो माबाखौनो लाबोनो बावबाय फिथाइ सोग्राया जादो दे जा सफैबाय होखांनानै ओमफ्राय एसे टाउनावहाय माबा माबि लाबाय ओमफ्राय आंबो जानाय नायनोसै र' गोदै नंगौना नङाथाय जोंहानि न'ना साबसिन जोंबो साहा लोंखांबाय ओमफ्राय गथ'फ्राबो ओंखाम एसे जाबाय ओमफ्राय नै दायो मारै गेलेगासिनो दङ पुरा मैलासो गेलेगासिनो बिदिसो गेलेनो लुगैखायो बिदि गेलेनो मोनबा जाथारबाय आरो जेबो नांथारला स्राम नै सोर सुगोन बिबैयानो सुनांगोन बेखौ बिबैनि न'आव फैनानै बिदि जादों नालाय बिबैयानो सुनांगोन नै जेबो अबस्था गैला गस्लाफोरा गेलेनो मा गारनानै होदों बेखौ गेलेग्राजों गेलेया नालाय बेफोरबायदिजोंसो गेलेयो गेले हुख'नो हालायलाय आङो आखाइजों मिसिनजों बिदि लेथ्रा जानाय लंपेन्टआ मा कालारमोनथाय मा कालारमोन मामा लंपेन्टआ सोर ओमफ्राय नै आं न'निफ्राय मा लाबोदों नै मोदोमफुल गोलावा बेखौ लाबोदों आरोना आइमोना मोनजाफेराखै नालाय ओंखायनो लाबोदों ओमफ्राय बेगरा फोनानै ला दे जानो हागौ फोनानै ला नै फाथै गांनैसो लाबोदों ओमफ्राय बे फिथाइयाथ' बिसोरनि जानो थाखाय ओमफ्राय नै गल लेम्बु लाबोदों ओमफ्राय बे जाहैबाय मैथा गोखै इसे ओमफ्राय मोदोमफुल लाबोदों बिसोरनो जाहोनो थाखाय ओंखामजों होफायो नालाय आं गथ'फोरनो खि गुरै जानायनि ओमफ्राय मैथा बांगालबो लाबोदों आं नै मना सिङाव दंथारो नालाय आं दिहुनला दिनै बावबोनि बेखौ लाबोदोंमोन आङो अबाव दोनहैयो नै मोदोमफुल गोलावा जाफेर मोनाखैना न'नि बायनाय नङा बेखिनिखौनो लाबोबाय ओमफ्राय मामा गोलैगोन नै गाखोबोबाय आं खाथियावहाय दानाबा ओइ नों गोलैहैगोन दे बिथिंजाय जानाङाल' दे जानाङा ओमफ्राय आबैनि गार्डेना सेस जाजोब्बाय दा गायनाया माखौ फुखो बिसोर बेफोरखौ फुजोब्बाय नुवाखै नै ओरैजाय गारलाजोब्बाय दाय जाबाय आं खुगायाव जादों होननानै खुगाखौ सेरख'दोंमोन जानाङाब्रा आं जादों होननानैसो नोंखौ रायदों रायनोनो हाया आबैनि गार्डेन सेस बोख्लाबजोब्बाय दिनैथ' फुङावनो दुगैनांसिगोन बिसोरो हमथानोनो हाला माथो बिसोरखौ आरो थाबायनो रोंबाथ' दंबावोसो ना दिनै जोंहा बिराद गाज्रि सिचुवेसन जाबाय बेनो जाहैबाय दै गैया मैया हरनिफ्रायनो आइमोननि रुमावहायथ' कारेन्टआनो फैयाखै ओमफ्राय दै थिखोग्रा थिंजायनाबो कारेन्टआ गैया आरोना मा जादों दे कारेन्टआ मानि थाखाय गैया बे MCB अबेबा नांजाबदों फैलाय गस्ला सुनो हायैनि गेन्जि गोदान गाननांबाय बिफायाबो ओइ मामा
ओमफ्राय नै दै गैया नालाय बेखौबो सुनो हायाखै ओमफ्राय नै जिफोरबो दङ ओमफ्राय दुगैनोथ' मोनाखैनो राजाया खुनुरोखोम दुगैबाय फुङावहाय दै दङमोन ओमफ्राय दाथ' जेबो दै गैया ओमफ्राय ओंखाम ओंख्रिबो संनो हायाखै मोखां नायलाय नायलाय दंगासिनो दङ आरोना दायो बयबो नै बयबो दायो बिदिनो हालोदा बिसोर सानैखौ थुखैथारनांगोन जि मैला बेनो लंपेन्ट हासुबायना बियो दैमायाव हासुदै लिरबाय Taneesha हासुदै लिरबाय बिब'नि हासुदै आरो बेखौ दांनानै जासिगोन नै बिस्किटखौ बियो जाया फिसाजोफ्राबायना गाहायाव जिरायफानांगौ गोजौआव जिरायनायनि दाय जादों गाहायाव जिरायफा माथोबाव आरो जेब्लासिम दायो कारेन्टखौ फाहामनो फैया अब्लासिम जोंहा नैबे प्रब्लेमा जाबायनो थागोन दायो मा खालामगोनथाय मोनथिया नै बायहेरायाव थांनानै जानोबो दुगैनानै थांनांगोन देलायनानै थांनांगोन दुगैनोनो दै गैया बे रायजोनि फुख्रियाव हाबनानै दुगैनोसै नामाथाय दैयानो मेन दै गैयाबानो जेबो जाया आयु खामानि थोबसे मावनो हाया दै गैयाबा ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनायखौ मोनथिला आरो मारै संनाय जायो दायो मा जाखोथाय कारेन्टआ जों फैनायासो जोंनि रुमाव जुदि कारेन्ट गैया जानायमोनबा मैया दिगदार जागौमोन आरो खिन्थु कारेन्टआलाय थांखाथाराखै आरोना बाट बे प्रब्लेमासो जानानै होबाय मारै जाखोथाय मारै जाखो सानाबो गैया दै जोब्बाय दाख्लै बांद्राय मावनाया बिनिनो दैया गैला नामा गब्रानानै दैया सेस गलांजोब्बाय सामस प्लेट खुरै बेजोंसो गेलेयो ओंखायनो जेबो बायनानै होला जोङो जेब्लासिम बुजिनाय जाया अब्लासिम आरो बायना होबाबो सिफायखायोसो नालाय ओंखायनो नै बिसोर साथामा दंखलखौ मोजां खालामगासिनो मा प्रब्लेम जादोंथाय मोनथिया आरोना गाज्रि जादों दिनैहाय गैला दैयानो फैनाय नंला ओमफ्राय कारेन्टखौबो फाहामनाय जायाखैना माने गासिबो रुमना दङ ओमफ्राय बे दै फैग्राथिंजायना गैया ओमफ्राय आइमोननि रुमना गैया आरोना बेथ' दङनो ओमफ्राय नै फुथुबाय सासेयाबो उन्दुबाय ओमफ्राय दायो जोङो ओंखामखौ मादैमोननावसो जाहैनोसै ना लाबोदोंमोन नालाय ओंखायनो नाखौ लानानै थांसै ओमफ्राय मैथा बांगाल लाबोदोंमोन नालाय मैथा बांगालखौबो लानानै थांसै आरो ओमफ्राय दायोहाय थांसै जोङो गासिबो ओंखाम जानो थांसै ओमफ्राय पापाजों बाबुजों दाहाय फैबाय थाथोंसै उन्दुगासिनो दङ सासेयाबो थुखैखानानै लाबाय बिसोरखौ जोब्बाय बिसोरनि खामानिया दायो हजों थांनानैहाय गेलेहैनांसिगौल' बिसोरो आं ओरै मावबाय थादों माने बे दङ नालाय बानानै लादों ओंखायनो मावबाय थानाय जादों आरो दायो थांनो रेडि जानोसै माने मा बिदिनो थांसै जों ओमफ्राय थांनानैहायसो दुगैना लायनोसै जायाखै हो जायाखैनो मा प्रब्लेम जादों जोङो सफैबाय मादैमोननावहाय ओमफ्राय फार्स्ट अफ अल आङो खामानि मावगोन मा मावगोन बेनो जाहैबाय दुगैहैगोन आङो बिराद गरम मोनबाय गथ'फोरजों गेलेनानै दहायो ओमफ्राय गथ'फोरा गेलेगासिनो दङ नै मादै बिमादैजोंहाय ओमफ्राय बिमादै उन्दैया गैथ'वा दा लायनो थांदों बेखौ बिबौआ ओमफ्राय नै मैथा बांगालखौ सायगासिनो आइया मादैया ना सायगासिनो दङ ओमफ्राय नै सान्दुङा जा थिंखा सिलिखा बिफां नैबेहाय बिराद सिलिखा थायदों खांख्रायाव हमनाय नामा सेनाव नांदों आरोना ए माम जादों जोंना ने नो तानिशा आम टेस्टी रिजिमाया हारसिं जादों ने रिजिमाया हारसिं जादों टेस्टी ने आथिं होआ मामा ओंखामाव आथिं होआ दे नङा होगोन टेस्टी जोब्बाय दिनै बेयो ग्रोब संनाय जादों नोंसिना जोंबो जानोसै ओंखाम फार्स्टआवनो बिसोरो जाथोंसै पापा बाबु ओमफ्राय राजा साथामा जाग्रोनोसै जों गथ'खौ नायग्रोनोसै बेनि उनाव जों आराम जानोसै बिसोर गथ'खौ नायबाय थाथोंसै ने मा दङलै खांख्राइ ना खारै ना पटल भाजा ओमफ्राय बेदर दाउ मैला जादो जोंहा नै बिफां सायावनो जादों पुरा नेचारेल बारावहाय रिजर्ट नेचारेल रिजर्ट नामा जादो आंबो जानोसै बाय बाय थादो बाय बाय थाथ'दो फैबावगोन जोङो थाथ'दो दे जाफैबावगोन बार्थडेआव
Tata kia đó tata mamu mà đây ta ta bye bye chào không bên nào đấy thằng lên slide chào không này nhung nó lên slide để sẽ cô bơ này tại jangan no thằng cái nó dong ai mana jengko dan hilai sikan lai mana thai lai nhiều với lai nanggu dan nhiều nanggu ada lang lai la boleh này jangan masuk itu dong lah soin sian ni ada but musim halagi itu mana ini saya sari pasta jahikan kama berai sasia undu ay berai sasia ada simbung undu tu akhirnya keligas nadongo sampai papa menawun hai pigas nadongo ada nawun ni gadi hai जोङो सफैबाय बेकग्राउन्डखौ नायनानै मिन्थिखाबाय नोंथांमोना दहाय जोङो खैथायाव सफैखो 6ता जाहांहाङाव सफैबाय आरोना ओमफ्राय आइमोननो हाखु दाखुनो साहा लोंहोहरबाय बेनि उनाव बिसोरो थांबायबो आरो ओंखामबो जालाङासै ओमफ्राय माने गाबोन आइना एग्जाम दङ नालाय डिउटि दङ नालाय ओंखायनो थांबाय आरो नङाबा जों लाखिगौमोन गोबाव जाबाय नालाय जोंनाव हर थाहैया पापा आरो बाबुआ आइयाथ' मालाबा फैयो देसाय ओमफ्राय सफैखांनानै नै गथ'फोरखौबो फुथुबाय ओंखाम जाहोबाय आइ जानिया जाहोनानैहाय दायो नै जोङो गाइखेर दौनानै फुथुबाय आरो राजाजों आंजोंहाय उन्दुगासिनो दङ दायो ओमफ्राय जोंहा ओंखाम जानानै लानोसै बे समावनो ओंखाम जाखांनानै रेस्ट लानोसै आरो दायो आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय